खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे सोरजिथेक्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैहाय 16 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननाबो आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांनोसैलाय। आथिखालाव BPFनि जयनिं हाबाफारि लानाया गुबैयै BPFनि सोद्रोमाफोरखौनो BPFआव जयनिं खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोनहा एसे गोथौआव हाबनानै नायब्लानो बेखौ रोखायै बुजिगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि गुबुन गुबुन समाव खौरां बिजोङाव माखासे बाथ्राफ्रा गोसारबाय थादोंमोन, जेराव BPFआ आथिखालाव गोबांथार जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बियो थारैनो BPFनि सिगांनि सोद्रोमाफोरा आथिखालाव BPFआवनो जयनिं जाफिनबाय थादों, जेराव माखासे समाव BPFनि सोद्रोमा बिथांमोनहा केब जानानै दङमोन, जायनि थाखाय आथिखालाव BPFनि सुबुंफोरानो BPFआव जयनिं जाबोबाय थादों। नंगौ, बेफोर बाथ्राखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादोंमोन, जेराव जायफोरा जयनिं जादों बिथांमोनहानो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै लानायखौबो फोरमान मिथिनो मोननाय जादोंमोन। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों जे BPFनि मानसिफोरा आथिखालाव गावसोरनि मानसिफोरखौनो गावसोरनि पार्टियाव जयनिं खालामबाय थादों होननानै। लोगोसे बिथाङा आथिखालाव BPFआ सिं बायखाबाय, BPFखौ आरो सरकाराव लाबोफिननायनि मिजिं गैलिया आरो रायजो राजाफोराबो थारैनो BPFखौ सरकाराव लाबोफिननानै फिन ओनसोलाव दावराव दावसि, ओनसोलाव हिंसा हिंसि जाबाय थानायखौ रावबो लुबैलिया होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। UPPLनि सिम्बलआ ट्रेक्टर, नाथाय बिथांमोननि ट्रेक्टरा थाव गैया। BJPआ थाव सोनानै होबाय थानायखायसो UPPLनि ट्रेक्टरा जागासिनो दङ। लोगोसे BJPआ थाव सोनानै होआब्लानो UPPLनि ट्रेक्टरा बबेबा गेरेजाव बहाबा गोग्लैसोनानैसो थागोन। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों MLA दुर्गादास बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 20 नं मथंगुरि बियाबनि मथंगुरि BPF ब्लकनि मावख'आव 12थि मिरु लाइमोन BPFनि मोनसे मावफुं मेल हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बे हाबाफारियावनो बाहागो लानानै MLA दुर्गादास बर'आ खौरां बिजोंफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्राखौ बुंथिनानै होनाय जादों, जेराव बिथाङा आथिखाल प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ बिथाङा गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला UPPLनि सिम्बलआ ट्रेक्टर, नाथाय बिथांमोनहा थाव गैया सोनानै लानो। BJPआसो बिथांमोननो थाव सोनानै हरगासिनो दङ। BJPआलाय बेसेबां थाव सोबाय थाबावनो? BJPआ थाव सोनानै हराब्लानो बिथांमोननि ट्रेक्टरा बबेबा गेरेजाव बहाबासो न' सिङाव गोग्लैसोनानै थागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों बिथां MLA दुर्गादास बर' बिथाङा। मख'जाथावदि मैयानि बे BPF लाइमोन गांखंनि मावफुं मेलाव गुबैयै BPFनि BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङाबो गाहाय आलासि महरै हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन जायगायाव फुस्लायनानै लांखार जानो नागिरनाय 4 बर' आइजोफोरखौ गुबैयै बिहारनि कानपुर स्टेशनाव बोख्लायनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा मिथिनो मोनबाय थानाय जादों, जेराव सोरनिबा फिसाया सोरनिबा बिसिखौ लानानै खारनाय, सोरनिबा बिसिया सोरनिबा फिसायजों खारलांनायनि अनगायैबो नाथाय आथिखालाव बर' सिख्लाफ्रा एबा ट्राइबेल सिख्लाफ्रा गुबुन गुबुन सेंग्राफोरजों बेबायदिनो फुस्लायनानै लांखार जाबाय थानाय जाथायाबो आथिखालाव खम नङा। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरो मोनसे जाथाया सोराङाव फैबावनायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला 4 बर' आइजोफोरखौ सासे हारसा सुबुङा फुस्लायनानै गुबुन जायगायाव लांखारनो नागिरदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं बे खौरांखौ मिथिनो मोननानै बिहार पुलिसनि सिग्रोमनायाव गुबैयै कानपुर स्टेशनाव बे 4 बर' आइजोफोरखौ बोख्लायनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय जाथायनि सोमोन्दै गुबै बाथ्राखौ मिथिनो मोनाखैब्लाबो आथिखालाव बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावदों। BPFआ आथिखालाव NDAजोंबो गैया
आरो BPFखौ आथिखालाव मदद होनांगौ हेफाजाब होनांगौनि बाथ्राबो गैया। लोगोसे BPFआ आथिखालाव मित्रदल एबा NDAखौ हेफाजाब होयोब्लाबो नाथाय बिथांमोननो मोनसे MP बिसायख'थिनि सिटखौ हगारनानै होनांगौनि बाथ्राबो फैया। बाथ्राखौ बुंथिनानै होदों UPPLनि एबा आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरा गोसारबाय थानायखौ मिथिनो मोनदों, जेराव BPF राजखान्थि हान्जाया आथिखालाव NDA हान्जाजों हाबफानो एबा गोरोबफानो नाजाबाय थादों होननानै। नाथाय बे बाथ्रायाबो आथिखालाव सोरां फैदों UPPL राजखान्थि दोलो थानायनि जाहोनाव जानो हागौ BPF राजखान्थि दोलोआबो आथिखालाव NDA राजखान्थि दलजों आथिखालाव गोरोबफानो हायाखै। नंगौ, फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव आथिखालाव BPF राजखान्थि दोलोआ हारसिङैनो गेलेनो होननानै जानजि खाफ्राबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे BPFनि गोबां दैदेनगिरिफोरानो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों BPF राजखान्थि दोलोआ क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोन्नैबो बियाबाव हारसिङैनो गेलेगोन होननानैबो बुंथिबाय थादों। नंगौ, बे बाथ्राखौ लानानैनो मैया खौरां बिजोंनि गेजेरजों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआबो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ लानानैनो गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव आथिखालाव रिटेन एबा लिरनाय बिथिंजों फोसावनानै होआखैब्लाबो नाथायबा खुगाजों खुगा सोलिबोबाय थादों आरो जोंबो बेबायदि बाथ्राखौनो बुंबाय थादों, जेराव क'क्राझार लकसभा बियाबखौ UPPL राजखान्थि दोलोआनो गेलेगोन। गुबुन फारसेथिं मित्रदलाव थानाय हिसाबै दरं उदालगुरि बियाबखौ BJPनो हगारनानै होगोन। बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। थांखिया खालि मित्रदल एबा NDAखौ सरकाराव लाबोफिननाय एबा दरं उदालगुरि आरो क'क्राझार मोन्नैबो बियाबाव देरहानांगौ, लोगोसे नरेन्द्र मदिखौ हादोरनि गाहाय मन्त्रि खालामफिननांगौ होननानैबो बाथ्रायाव रोखा बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों। मोनसे जोबोद गिख्रंथाव आरो मुगैथाव जाथाय। लोगोआनो गावनि लोगोनि खर'खौ दानस'नानै बस्थायाव सोनानै पुलिस थानायाव नुजाथिहैदों एबा गावखौ गथायहैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचल आरो आसाम सिमानि साखाथियाव थानाय मोनसे गामियाव थारैनो मैया खास्रि-बिस्रि जाथाया जादों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला फोथारावनो खामानि मावबाय थानाय समावनो सासे लोगोआ गावनि लोगोखौनो खर' दानस'दों, जेराव खर'खौ दानस'खांनायनि उनाव बिथाङा गावनि बस्थायावनो सोनानै पुलिस थानायाव नुजाथिहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दानस'ग्राखौ गुबैयै शिबु बैश्य मुंनि होननानै सिनायथिनाय जादों। गुबुन फारसेथिं खर' दानस'जाग्राखौ अजय दास होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जाथायनि सोमोन्दै दासिमाव जेबो रोखा खौरां मिथिनो मोनाखैब्लाबो नाथाय गोबांथार ओनसोलाव बायदि थासारिखौ लानानै गोबां दुंहावथाव थासारिया आथिखालाव सोलिगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे गोख्रों नायबिजिरनांगौनि थाखाय रुकसिन पुलिस स्टेशननि पुलिस बिफानफोरा आथिखालाव गोख्रों नायबिजिरनायखौ सोलिहोगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव सासे रायजो राजाफोरा फोरमायथिना होनाय बायदिब्ला गुबैयै बे जाथाया सासे सिख्लाखौ मोजां मोनलायनायनि थाखायनो जादोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों।